हाबाय आरो दिनैनो दानो साबसिखौ हाबा खालामजानांगौ हाबालै ना हाबालै अले बिसोरखौ दिनै बावलाय दानस' हैथारगोन आं बे गैजारोङिनि फिसाजोखौ माब्लाबा मोनखाजोबगोन मोजांबाबो गाज्रिबाबो आं सोरांखौ बावनो हानाय नङा आयै आं सोरांनि अनगाराव जोंबो जुजिया माबायदि साहा फुदुंदों इसेबां गोदै लोङा आं बिमा बिफाजों सोलोंजानानै फैखायाखै बे आयै आं देंखोखौ माब्लाबा मोननाय नंला आयै जोंहानि गोरिब गुद्रा न'खराव देंखोखौ हरा आयै नोङो दिनैनो दानो बे न'निफ्राय ओंखारलां दस्रा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आंनि फिसा आं सामलायगोन आरो दिनैनिफ्राय देंखोनि खुगायाव नोंनि राव फैला नों दानो बे न'निफ्राय ओंखारलांनांसिगौ जागोन दे मादै नोंसानि आदा आरो मादैजों रायज्लायनो सानदों सिगाङावनो सानखादोंमोन आं बे हिनजावा खैफोद लाबोगोन होननानै नों जौ लोङै लोङै फैनानै बिहामजोखौ दुखु होबाय थानाया मोजां जायाखै फिसा आयै नोंसोर सोरांखौ लासिखौ दङब्ला मोजां जायाखै औ खोब मोजांखाय आं सोरांनि अनगाराव जोंबो जुजिया